सुबनकाटा जपादं ओनसोलखौ तामुलपुर जिल्लायाव सोसननायनि हेंथायै सुबनकाटा जपादं नागरिक सचेतन मन्चनि बानजायनायजों ओनसोलनि रायजो राजाफोरा थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो बायदि बायदि रोखोमनि सोमावसारनाय हाबाफारि लाबोदों। दिनै फिन खौरांगिरि मेलनि गेजेरजों सुबनकाटा जपादं ओनसोलखौ तामुलपुर जिल्लायाव सरजाबनायनि हेंथायै थाद'नाय गैयै सोमावसारनायनि हाबाफारि लानाय जायो होनना मिथिहोदों। हाबाफारि बादियै 22 सेप्तेम्बर शुक्रबारखालि रायजोआरि खानाय हनाय हाबाफारिनि गेजेरजों सोमावसारनाया थाद'नाय गैयै फारि फारियै जालांगोन होनना सुबनकाटा जपादं नागरिक सचेतन मन्चनि नेहाथारि मन्टु बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। सुबनकाटा आरो जपादं ओनसोलनि माखासे फरायसा आफादजों लोगोसे बान्दो कमिटि साहित्य सभा आबो गोबां जों इयाव बाहागो लाफैनो हादों। दिनै जोंनि खौरां मेलनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंखौ बाक्सा जिल्लानिफ्राय तामुलपुर जिल्लायाव जिथु थिसनबाय बिनि हेंथायै जोङो गोबां दिनै सोमावसारबोबाय। सोमावसारनायनि उनावबो दिनै जोङो सरकारनिफ्राय जेबो जों दिनै फिन मोनासै। बिनिखायनो जों दिनै खौरां मेलनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि दाबिफोरखौ जुदि गनायनानै लायाबा इयुनाव आरो जों गोबां हाबाफारि लानो नागिरदों। बेनिखायनो दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों दिनै सरकारसिम जों बे बाथ्राखौ फोरमायनो सानदों। थ' जोंनि जे दाबिखौ गनायाबा जोङो इयुनाव आरो गोबां हाबाफारिया जोङो माखासे लिस्ट खालामना दोनखादों। जेरै गाबोननि दिनाव जोङो मोनसे खानाय सिननाय जे हाबाफारि जों बेखौ लागोन आरो सबनिहा जोङो आखायाव अर लानानै गिदिंनाय जे हाबाफारि जों बेखौ खालामगोन। बिनि उनाव जोङो सार्कोल अफिसाव बागानपारा सार्कोल अफिसाव साननैनि हाबाफारि लानो नागिरदों। बेहाय जोङो सानसे उखैहाबनाय सोमावसारनाय आरो सानसे धरना। बिनि उनाव गनायाब्ला जोङो बेखौ आरो हाइकर्टसिम जोङो थांनानै हाइकर्ट खालामनायनि थाखाय जोङो राजि दङ। बिनि थाखाय जोङो थियारि जागासिनो दङ। थ' जोङो दिनै बे सोमावसारनायखौ सोरबा राजनितिनि थाखाय नङा, जोङो रायजो राजानि सुबिदानि थाखायसो जों बेखौ खालामदों। नाथाय जोंहा तामुलपुरसिम थांनांगौबा बेसेबां जानथाय दिनै गोजान बेखौ नायोब्ला जों रायजो राजाया दिनै गिखांनाय फैदों। मानो होनबा जोंनि बाक्सा जिल्लायाव थायोब्ला जोंहा जि लामाया जोंहा बाइकजों थाङोब्लाबो जोङो 10-15 मिनिटआव सहैनो हायो। नाथाय तामुलपुरसिम थांनांगौबा जोंहा दिनै बेहाय 2-3 घन्टासो नांगोन जोंनो बाइकजों थांब्लाबो। थ' जोंनो माखासे दुखिया रायजोफोर दङ जायफोर साइकेलजों थांगोन बिथांमोननि थाखायथ' दिनै सानसेयाव बे तामुलपुर जिल्लायाव थांनानै खामानि मावना फैनाया जोंनो सम्भब नङा। नाथाय बिनि थाखायनो दिनै माखासे पलिटिकेल लिडारफोरा बुंगासिनो बियो राजनितिनि थाखायसो बेखौ खामानि मावदों होननानै। नाथाय बियो जोबोर गोरोन्थि। बेहाय जोङो राजनितिनि थाखाय जेबो खामानि मावाखै, जों रायजो राजानि थाखायसो जों खामानि मावनो ओंखारबोदों। आरो गासै फरायसा आफादनिफ्राय लानानै जिखिनि आफादफोर दङ जोंनि बे सुबनकाटा आरो जपादं ओनसोलाव बिथांमोनाबो दिनैहाय लैहोर लैहोर फैनानै बे ओनसोलनि गोरों गोरा सुबुंफोरा बेहाय बाहागो लाफैदों। बेहाय जेबो राजनितिनि खोथा फैयाखै आरो इयुनाव जोङो जेबो राजनितिनि थाखायबो बेखौ साननो थाङाखै। आरो जों बेखौनो बुंदों जोंनि जे दाबि बे दाबिखौ जुदि सरकार थाबैनो गनायना लायाबा जों बेहाय फैगौ बिसायख'थियाव जि मोनथाम बिसायख'थि फैगासिनो दङ बेहाय MP इलेक्सन, BTC इलेक्सन आरो एसेम्बलि इलेक्सन, बेहाय जोंनि रायजो राजाया मोनसे थिरांथा लाखादों जे जों बे जोंनि दाबिखौ मानियाबा जों बे भट होनो रावबो रायजो राजाया बेहाय ओंखारबोनाय नङा। बेखौ जोंनि 100% गेरेन्टि जोङो बुंनो हायो। रायजो राजाया गोबां खुद्रि साननाय फैदों। बेनिखायनो बेखौ रायजो राजानि बुंगासिनो जों एबार भट होआ होननानै। आरो बेनिफ्राय जों मोनसे सानबावदों दिनै बे खौरांनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जुदि जोंनि दाबिखौ गनायाबा बावैनो जोंनो जुदि सरकारनिफ्राय जुदि जेबो खोथा होआबा गाबोननिफ्रायनो जोंनि बे ओनसोलाव जायखिजाया राजखान्थि हान्जायानो जायाथों मानो BPF-आनो जा UPPL बा जिखुनु राजखान्थि हान्जायानो जा जोंनि ओनसोलाव हाबनानै मिटिं खुंफैनाय बा जोंनि ओनसोलाव हाबफैनायखौ जोङो टटेलि जोंनिफ्राय बन्द' खालामनाय जागोन। जों बेखिनिखौ मोनसे गोख्रों थिरांथा जों लाखानाय जाबाय जोंनिफ्राय। तामुलपुर जिल्ला थाङा जोंनिया जाहोना बेनो जे तामुलपुर जुदि जों थांनांगौबा जोङो जानथायखौ नायबा जोबोद माने बे गोजान। दिनै जोङो जे थोंजोङै थांनांगौब्ला जों ओरै बस्ति जानानै जुदि थांनांगौबा जोङो मोनथाम दैमा बारनानै थांनांगौ जायो बेहाय। आरो जुदि जोङो नलबारि जानानै PW थांनांगौबा जोंहा बेहाय जानथाया जायो 180 किल'मिटार। बे 180 किल'मिटार जानथाय जोङो थांनाया जोंनि रायजो राजाया बेहाय सम्भब नङा आरो बेहाय हान्था मेलानि राहा गैया। दिनै जों थांनांगौबा सुबनकाटानिफ्राय गणेश मन्दिरसिम गंसे गारि सालायनांबाय, गणेश मन्दिरनिफ्राय रङियासिम गंसे गारि, रङियानिफ्राय तामुलपुरसिम गंसे गारि। थ' बिदिनो माखासे गारि सोलाय सोलाय जों थांनांगोन। जोंनि माखासे दुखिया बा रोङै रायजो राजाया एसेबांखिनि थांनाया जोंनो सम्भब नङा। नाथाय जोंनो मसलपुराव थायोब्ला जि लामाखौ जों साइकेलजों आधा घन्टायाव जों खामानि मावनानै फैनो हायो। नाथाय जों नांजाबना थानाय मसलपुरखौ गारनानै तामुलपुराव जों मालाबाबो थांनो गोसो गैया। बे बिथिङाव जायगानि MCLA बा
MLA बिथांमोना जेबो दिनैसिम फैनानै रायजोनि गेजेराव जेबो खोथा बुंफैयाखै बा बिथांमोना जेबो खौरां होआखै बिथांमोना खालि बेखौनो सानदोंमोन जे जों बागानपाराखौ साब डिभिजन मोनगोन होननानै आसा खालामनानै बिथांमोना थादोंमोन नाथाय बिथांमोननि साननाय बायदिथ' दिनै जायासै बिथांमोना दिनैसिमबो रायजो राजानि गेजेराव फैनानै फंसेबो बाथ्रा बुंफैखौ जोंनि रायजो राजा बिथांमोना गोबां दुखु फोरमायदों जोंनि जे माखासे समस्या आं दहायबो बुंखांबाय बेखौ जे जोंहा माखासे दैमा जों बारना थाङो दैज्लांनि समाव जों थांनांगौबा जों बेहाय बिखासे बा गोदोनासे दैखौ बारनानै साइकेलखौ बाननानै जोङो बारनानै थांनांगौ जायो बेहाय दिनैसिमबो जों दालांखौ नुफिननो मोनाखै दालां जासिगोन होननानै सरकारनिफ्राय गोबांबार बुंबाय नाथाय दिनैसिमबो बे दालाङा जाफुंनो मोनाखै आरो माब्ला जागोन जों बेखौ सरकारनि सायाव जोंहा फोथायनाय गैया दिनै बिथांमोना खोथा होयो नाथाय बे खोथा बायदि मावफुंनो हायाखै आरो इयुनावबो जों बिथांमोना जे माब्लाबा बेखौ मावफुंनो हागोन जों बेखौ साननो हायाखै बेनिखायनो बे दैमा बारना थांनायाव जुदि सोरबाफोर गोजावलाङोबा बा बेहाय मुंख्लं जानो गोनां जायोबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन सरकारासो जागोन बेनिखायनो जोङो बेहाय जों तामुलपुराव जे थांनाय बेखौ जोङो लुगैयाखै आरो जोङो माब्लाबाबो थाङा आरो जिखिनि जोंनि सोमावसारनायनि गेजेरजों सरकारनिफ्राय बेखौ जुदि गनायना लायाबा जोंबो जिरायना थाया इयुनावबो जों गोबां सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों जों बे जोंनि साननायखौ जों जाफुंहोनो नाजाथारगोन बेखौनो खावलायनो लुगैदों जे बिथाङा जाहाथे जोंनि जा दाबि बिथाङा बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ जोंनि समस्याखौ समाधान खालामना होनांगौ नङाबा जोङो हाइकर्ट खालामगोन जों बेखौनो गोख्रोङै बुंहरदों बिथांखौ